खन्थाइनि मुङा आं जेब्ला अबंलावरिखौ मोनदाङाखैमोन। आं जेब्ला अबंलावरिखौ मोनदाङाखैमोन, सोंदोंमोन गेदेरनाव बिमा बिफानाव अबंलावरिया सोर होनना। दाद्रिसो होदोंमोन सोंनो हामा होनना। दुसि दुसि आरज गाबनाय, गाबख' दाबि खालामनाय, दुखु जारला खैदां खैफोदनिफ्राय बारग'नो हांख्रायनाय, बुजिया सोमजिया खुलुमनो थोनजानाय गोसोखाङो आं। देरब्ला आं सानबाय, मानसिखौ अबंलावरिया सोरजिखो ना मानसिया अबंलावरिखौ सोरजिखो। रावखौबो मोनाब्ला दुनख्रायनो, दुसिनो, बारग'होनो, साफिनो अबंलावरिखौ मानसियासो सोरजिदों नामा? बिनिखायनो नामा सुबुंफ्रा गावबा गावनि अबंलावरि, सोरबाबा बिबारजों, सोरबाबा बेदरजों, सोरनाबा महर गोनां, सोरनाबा गैया, गावनिखौ असेथार होनना दावहा दानथार सुथार। एसेबां बेरेखा बेरेखि, नांलाय खमलाय, दानथार सुथार, धोरोम आरो अबंलावरिखौ लानानै एना एनि, हब्रा हब्रि सरासनस्रा धोरोमगुरुफोरनि गेजेराव अबंलावरिखौ मोनदाङाबानो बेफोर जायो होनना गेदेमा गुरुफ्रा बुङो। एसेनोसै।